हेलौ दिनै हजागिरि न रजतन साइमांबायना इंगे दाबो हरनि बाजि दङ 11টা इंगे आनि ससाबारि जारा आनि ब्लग नंनाय रक दिनै ससाबारिओ दिनै सिगाङाव खानो फायनाय रक साइमांबाय दिनै हजागिरि इंगे ससाबारि मोरना बागै अलरेडि थांजागानि लगिसं इंगे आमा संग थानाय देशा दङैनाय बरक ससा खागिना थानाय खोना फुङाव फालानि बागै इंगे आं बकिसा हराव थाङैनि नायनो मुजुगं इंगे आं दाबो थानाय दङ ससाबारिओ इंगे नरकबो नायदि सिगाङाव दा फायखिसा स्राबसा नाय फायानो दो इंगे आं बरिया फाय थपायनि आसुक हबुं दंला इंगे आं दाबो थानाय दङ इंगे नरकबो हिंदे आं लगी लेट्स गो ससाबारि माला लेनि दो जतन अलरेडि थांजा आमबागे आं साइसं सिमेनो थाङै दङ गो जों देखि पारमागो और दैसा गायसा दङ चिकनसा दी थरसाय नागोन ना सिबायनि बिला दै अखे दै बारं थानाय चलो ओके दै बारं खा तब ओ गायसा हाथाय गाखांगे न सगैके सजाबारि मामा यंलासो बारि फाय आयु चल म त अब चिबोग त फाइने ना खाबो से खिरो सबै खा अनि अब साइबिया थाका नागेना Bufa, ông khla, thật nha. Ika bukan, anh lagi so, merak tipu, ika, sosabari merak zak mampayo. Asa sosabari potong mak kono merak kene nenuk sini henda, kono ati pai kaki thang buka sai manglak. Kep da pai kaya sih kau orang nonu kah bufa? Oh mak, cuma pai kaya serai dok. Hada, gino rak rak ira halai kata. Eh. Serai dong kurang kenal. Iko ang buthai. Ani mobile ko bukuri kha. Charge bukuri kha ang gam bagai nai light chagai nai sa ang video khai ma tongsu. Horo. Iko hi. Horo da sana ni ni. Mila. Hintu ji. Amor tuh ini sang menot tuh video sekalian tonggo. Harus kau sama. Wow, देखो सोसा मिल गया बुका सिगाव फैगे कैसे सारी होबाय अंता तो गोबां माखा खागै जातलां खन्ता हायदा ओ मायो नायथबाय माने सोसा अरांसा यो Nggak jalan. Buka apa semangka? Ika ang sadroba bososa ang tawo thangine mokhi khlaisai tongine salat khlaisai tongine hopung tongna nangano tai sram tong hai ke phayo nai hai Hai, sakit tok lah.